बर'लेण्डआव जाहैबाय बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो पृथक बड'लेण्ड होननानै मिथिबोबाय थानाय नालाय पृथक बड'लेण्ड जायागौमानि आलादा बर'लेण्ड जायागौमानि बर' रायजो राजानाव सान्थि गैया बुंबाय थादों जे बिपिएफआबो बै समावहाय बड'लेण्ड नांथ'वा होननानै थगायबोबाय र' दा रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावबो फोथायनाय गैया फार्स्टथिं इउपिपिएलखौथ' बिराद आसा खालामदोंमोन बर' रायजोखौलाय इमान आखा करेছিল एनडिएफबि হয় পেলাই এপসু হলাই এপসন কমিটি হয় পেলাই যে তেখেতসকলে পৃথক বড়োলেণ্ড দিব আৰু প্ৰমোদ ডাঙৰীয়াও ইমান চিঞৰি এই ওখ আশালৈকে কথা দিছিল যে মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদ দিয়ক বাইদেউ মই গাঁওবুঢ়াও নহ'ম এই মানুহটো আজি কি কৰিলে बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि फुथुला बायदिसो हिमन्तआ जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ दा बावहाय रायजो राजा इउपिपिएलखौ बोरै फोथायगोन एक्चुअली बर'लेण्डनि पलिटिक्स अर्थात बिटिसिनि पलिटिक्स आरो आसाम स्टेटनि पलिटिक्सआ डिफारेन्ट बर'लेण्डआव जाहैबाय बर' रायजो राजाफ्रा आलादा रायजो पृथक बड'लेण्ड होननानै मिथिबोबाय थानाय नालाय पृथक बड'लेण्ड जायागौमानि आलादा बर'लेण्ड जायागौमानि बर' रायजो राजानाव सान्थि गैया दा बे एक नम्बर पइन्ट दा बेखायनो बिजेपिआ भारतआव जेखि फर्मुला खालामा बिजेपिआ स्टेटआव जेखि फर्मुला खालामा नैबे बर' रायजो राजाफोरनियाव बे सोलिनाय नङा दा बर'फ्रा बेखौनो खुद्रिबाय थादों जे बिपिएफआबो बै समावहाय बड'लेण्ड नांथ'वा होननानै थगायबोबाय र' जागोन होननानै फुद्दा गावहानो गैलिया दा गावनि आथिङाव गावनो रुवा दाननाय बायदि जाबाय कंग्रेसखौ नागारनाय लोगो लोगो कंग्रेसआव थानाय समावथ' बिजेपिआ बिराद बोलोगोरामोन बिजेपिखौ फोथायनानै कंग्रेसखौ थगायनानै बिजेपिजों थांबाय दा बिजेपिजोंबो होखारहरजाबाय बेसेबां लासिं आरो दा एरसोनो माबा माने सैमानि मास्टार निउ मास्टार नागिरनायफोर बायदि दा बेखौ नायोब्ला बिपिएफआबो दिनै बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोलोमनो हानाय नंला आरो बिथांमोना पियर मोनसे फायखारि पलिटिक्स बायदि खालामनायाव दा रायजो राजाफ्रा बिपिएफनि सायावबो फोथायनाय गैया फार्स्टथिं इउपिपिएलखौथ' बिराद आसा खालामदोंमोन बर' रायजोखौलाय इमान आखा करेছিল एनडिएफबि হয় পেলাই एपसु হলাই एपसन कमिटि হয় পেলাই যে তেখেতসকলে পৃথক বড়োলেণ্ড দিব আৰু প্ৰমোদ ডাঙৰীয়াও ইমান চিঞৰি এই ওখ আশালৈকে কথা দিছিল যে মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদ দিয়ক বাইদেউ মই গাঁওবুঢ়াও নহ'ম এই মানুহটো আজি কি কৰিলে बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि फुथुला बायदिसो हिमन्तआ जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ दा बावहाय रायजो राजा इउपिपिएलखौ बोरै फोथायगोन प्रमोदखौ बोरै फोथायगोन बेखायनो फैबाय थानाय 2024आव जे लक सभायावहाय जोंहा दिनै राजरनियाबोथ' जा माइनरिटि बिथांमोना बेखौ फोथायखालिया दा फार्स्टथिं बर' रायजो राजाखौबा जोंनि इउपिपिएलखौ फोथायलाबा बिपिएफखौबो फोथायलाबा कंग्रेसखौ एबार फोथायसिगोन आरोमा खारन कंग्रेसनि आमोलावहाय कंग्रेसआ बर'फोरखौ नायदों कंग्रेसनि आमोलावहाय कंग्रेसआ ट्राइबेलफोरखौ नायदों कंग्रेसनि आमोलावनो बिटिसिआव सबसे शान्ति मथन रायजोखौ हाग्रामा बिथाङा खुंनो हादों बेखायनो दिनैबो रायजो राजाया फोथायो दा बेखायनो आं सानो जे जोंनि जे टारगेट 26आवहाय खुनु इउपिपिएलनि केन्डिडेट खुनु बिपिएफनि केन्डिडेट खुनु बिजेपिनि केन्डिडेट खुनु जिएसपि अर्थात नब कुमार सरनानि केन्डिडेटआ देरहाया कंग्रेसनि केन्डिडेटआनो देरहागोन आरो एमपि जानानै थांगोन दिल्लीयावहाय मन्थ्रिनि जिखिनि रानलायनाय बेयो मोनसे सरसा सोलिगासिनो दा नोंथांमोनाव कंग्रेसनि जानानै बेनि गेजेराव माबाफोर बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव माबा मोनसे मित्रता जागोन होननानै सानो नामा नोंथांमोना मित्रतायाथ' ओरैबायदि बिसोरो गिलु बालु हाग्रामानि भाषण गिलु बालु गोविंद बसुमतारीनि भाषण जी रकमे हाग्रामा डांगरी भाषण दिए जे इउपिपिएल লগত কেতিয়াও মিল নাখায় जी धरणे आमार गोविंद बसुमतारी भाषण दिए जे हे केতিয়াও मानि नल'ब कारण इमान दिनर परा आशा दि आसे आशा होबोबाय थादों जे मन्थ्रिखौहाय जे गोविंद बसुमतारी अर्थात इउपिपिएलनो होगोन होननानै हठात नै अंखआ बोरैबा सोलायबाय बे सोलायनाया जाहैबाय बिपिएफआ मालाय मानो लुबैया जानो बिथांमोना एखेबारे खुनु पुछताछ उइदाउट एनि कन्डिशन फ्रम इउपिपिएल बिथांमोना गावसिनि एमएलएफोरनि सापर्टखौ होनानै रोनगोरा नार्जारी बिथांखौहाय रायजो सभानि एमपि खालामहोनानै देरहाबाय अर्थात इउपिपिएलनि एमपिखौ देरहाहरबाय दा बेनिख्रुइ देरसिन हाबा मा दङ गतिके बिपिएफआ लुबैगोन जे जोंनो एबार मन्थ्रिखौ जोंनो नांगौ हा स्टेटनि मन्थ्रिखौ जोंनो नांगौ दा बाहाय बिपिएफआ मानिनाय नङा फार्स्टथिं इउपिपिएलआबो होआ होननानै थाबाय थायोबा बाहायथ' अमिला जाखागोन दा बेनोखा बिजेपिनि फर्मुला दा फर्मुला अफ बिजेपि Bharatiya Janata Party's formula is always divide to rule policy.
पार्टिफोरनि गेजेराव भागा भागि खालामनानै दला दलि खालामनानै प्रमदनि गोदोनायावबो थे सेरथेगोन हाग्रामानि गोदोनायावबो थे सेरथेगोन दा बेनो दा बिपिएफआबो बोराबसै इउपिपिएलआबो बोराबनोसै है नोंसोरो जानाय नंलालै एबाराव लकसभानि एमपिखौ जोङो बिजेपिनिफ्राय होनोसै फर्मुलायाथ' बेनो दा बेखायनो एबारनो जे इकुवेसनखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेयो खोब क्रिटिकेल ना इउपिपिएलआनो गनायनो हायो ना बिपिएफआनो गनायनो हायो बे रंजानायनि बाथ्रा नङा खिन्थु पलिटिक्सआव पलिसियासो देरहायो आरो मा दा बेखायनो आङो नुदों आंनि मथेबाथ' मिलायनानै थानांगौ रायजो सभायाव जुदि इउपिपिएलनिफ्राय एमपि जाबायब्ला बिपिएफनो मन्थ्रिसभखौ होनांगौ आं सानो आरो मा कंग्रेसनि थोरोबनिफ्राय